हेलौ गाइस जों दिनै खाथियावनो बोराय गसाइ फुजायाव खुलुमनो थांनो नागिरदों आरोना गासैबो फेमिलि स' बेयावनो थांनो ओंखारबाय जों दा गारियावबो जना दोङो ओमफ्राय नै गारिया स्टार्ट जाबाय एबार जोङो थांनोसै थ'दो नोंथांमोनहाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै दा जोङो मोनफैनानै गारिनिफ्राय ओंखारनानै ससे थाबायलांनांगौ आरो बेयाव लोगि ओमफ्राय बेखौ जोङो थाबायलांगासिनो ओमफ्राय लोगोफोर मार सान्दुं गोसाखा एकदमबारे आं खामफबजोबना फैबाय बेयाव थांनानै मार सान्दुं होदो नैबेनो जाबाय गेटआ बे मन्दिरनियावनो लिरनाय दंखायो आरोना ओम श्री श्री बुरागहाय थान होननानै ओमफ्राय बेथिं बेयो माने मन्दिरा बाहाय पाहार सायाव आरो ओमफ्राय बेखौ गाखोलांनांगौ ओमफ्राय जों दा नै गाखोलांगासिनो एकदम वार थोन थोन मोनलायलायनाय नोंथांमोना नायबानो मिथिखागोन सान्दुङा माबायसा जादों ओमफ्राय आइदा आङो साथा सिङाव फैबाय थादोंमोन ना साथायानो बायना होबाय लामायाव ओमफ्राय जों दा सान्दुङावसो थांगासिनो आइदा आंजों ओमफ्राय आगैमोना मालाय साथा लानानै सिगाङाव थांगासिनो नै ओमफ्राय जों दा साथा गैया नालाय आइदा आंदो बिदि साथा गैयियाव सान्दुङाव थांनांगौ गोनां जाबाय आरो नै जों दा मोनफैबाय आथिं आखाइ सुबाय मोखां सुबाय बेयाव निजोरायावनो ओमफ्राय नै दा धुप लगायनोसै बेयाव दसे जबाय जनानै जिरायनोसै नैबेनो मन्दिरा ओमफ्राय नै जायगाया जि मोजांखा पाहार गेजेराव नालाय आं गावखौनो नागिरदोंमोन इमान मानसि फैदों नै इमान सान्दुंबाबो लादोहाय भिडिअ लादों आं माखासे आंबो दाबो लागासिनो नै मारै नांदो फैनानै मोजां आंबो नोंलाय नोंथाङालाय ओमफ्राय मारै नांदो फैनानै लिलिनो बाल आंबो गावखौ लिलि मोनदों पज होदे आइ पज होदे न'आव थांसै एबार नै गाइस इमान सान्दुंबाबो अखाबाबो मानसि इयाव बहुद फैखायो एकदम इमान गोजान गोजाननिफ्राय ओमफ्राय थांनाय बोसोरबो खालामदो खिन्थु इमान माने कर'नानि थाखाय इमान इदि गिदिर जायाखैमोन आरो ओमफ्राय बाहेरा मानसि माने इदि फायाखैमोन जोंबो थाङाखैमोन खिन्थु एबार आरो थांफिनबाय आं 4-5 इयार्ससो जाबाय खोमा इयाव इदि फुजायाव थांबाय थानाया ओमफ्राय टावार लेगे थांनायनिबा आरो मानसि नुगोन माखासे खिन्थु जों गोबाव करि फैनायखाय थांनाय जादियासै आरो 1 आवार्स 2 आवार्ससो नांखागौमोन मोनहैनायाव ओमफ्राय नै मालाय आइया बेग बायबाय नुनानै माखासे बेलेग बेलेग इदि बुस्थुनि हाथाय होसोयो मालाय नैयाव सेन्देलनिफ्राय माया बे मन्दिरनि बुस्थुनिफ्राय हि गथ' फिसानि हि जानाय बुस्थु माखासे बेलेग बेलेग फुजानिफ्राय लाबोनाय मेथाइयानो
न' मोनफैनाय लोगो लोगो हिबो गानस्लायनो मोनाखै आं डाइरेक्ट खामानियाव फैखाबाय ओमफ्राय नै जोंफोर लाबोनाय मेथाइखौ